खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै फेब्रुवारि 2025, बुधबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां सिगां फरायनो लादों मेष राशि, गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोद मोजां। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। जेरावबो जाफुंसारगोन। सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोद मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननानै गोसोआ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ मोननो हागोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजावबो मान मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ नारनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। वृष राशि, गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोआव बोलो बांगोन। समाजावबो मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां। आइयाबो दिनै बांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। लोगोफोरनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि, गिबि हांखो ख स। दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। समाजाव मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानोबो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि, गिबि हांखो द ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जानो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै मावफुंजानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। समाजावबो मान मोननो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। सिंह राशि, गिबि हांखो म थ। दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। समाजाव बयजोंबो मान होजागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। मोननो गोनांखौ दिनै मोननोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। न'खराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। कन्या राशि, गिबि हांखो प थ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो। हानाय नङा। गियाननि आंखाल जानोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो। आयनिख्रुइ खरसायासो दिनै बांसिन जानोबो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। बहाबा दावबायोब्ला एबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। सोरबा लोगोजों एना एनिबो जानो हागौ। गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। तुला राशि, गिबि हांखो र ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। मावलांनाय खामानिफोरखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जानोबो हागौ। वृश्चिक राशि, गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव मान बांगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। न'खराव बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ दिनै मोननो हागौ। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। रांखावरियाव मोजां, मोननो गोनांखौ दिनै मोननो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि, गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। माबा नङा मोनसे मोजां खौरांबो फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। बिसि फिसायनि गेजेरावबो अनलायनाया बांनो हागौ। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि, गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबोरनांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जानो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथा फैनोबो हागौ आरो गोरोन्थिबो जालांनो हागौ। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा। न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि, गिबि हांखो ग स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनानै गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जानोबो हागौ। मोनफ्रोमबो खामानिखौनो मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथाबो फैनो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा। आयनिख्रुइ दिनै खरसायासो बांसिन जानोबो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। मीन राशि, गिबि हांखो द स। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारनो हागौ आरो पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो दिनै मोजां होनजायो। न'खराव बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ मोननो हागौ। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो, जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।